একমাত্র নাহার মুতামো আবো সুন্দর তো সাইমনো गोबां पार्टी रक ताबो बसिनि बिसिङाव ताबो सिनि गामि गामि ताबो नन आरो साबैनो बुइ गोबां साइ दि दङ किन्तु बर नाहार मुतामो जों जे ताबो जरा साइ दङ र थांचा आंनो नांनाय थांचानि बिसिंथि सिंजातनो जों बालबासा कै जबा मा खायनाय ओ थांचा आंनि बिसिंथि सिंतां मानाय आर जरा बर रक नाकि नन आरो फाइ साबैनाय सुनो लगिरिदि सुनो लगिरि थांगा सुनो मति खायनाय करि सादै रकि बर नाहार मुतामो जों साइमनो साइ ओ 72 बছर गोबां राजनीतिक बदल फैनाय नन आनो साफायो अमति खायनाय किन्तु जोंनो खासुतो बरनि नाहार मुं गायसे सिबिसे नन आनो फियंनो निबागिया नन आनो मानते सकते रनो निबागिया बर नाहार मुं गायसे तामो बर जेसे केपनो निन आनि थायो निन आनि आशीर्वाद नाहरिनाय निन आनि फान नाहरने बर ओ बर आसुथाय गाहाम आजुमिनाय बरनि साखसानि बगै गाहाम जिबगै सिबि बर नन आनो फैनाय साबयो याबा जों ताबो जे कायसे जे ताबो ए ताबो ओ जागावो ओ जे सारासिर प्रोजेक्ट सुरचलि दङनि जे একটা বয় দতামনে কোন একটা স্লোগান চলি দङनि थांचां नांनाय थांचानि बिसिं तिनर जतन जों बालबासो दंगै जों जबा खायगै जों ता मानाय गै सरो सावो सिनि बुबाग्रा सरो सावो नर जों थांचा दंगै नर साजे यकमानि मानाय आं नर निबागै जेबा मुंसा खाय गगानो रनाय आबो तामो रनाय गसनो पार्मानेंट सल्यूशन आ परमानेंट सल्यूशन बगै सिनि बुबाग्रा सुनो साइ दमो जों ताबो नखा ओ एक बছर जों नखा जे बुबाग्रानि जे कक सामनि बुबाग्रा जे थांचानि बगै नना आरो जे साइ दमनि आबो ब जे सामनि सलायबो तैबो सामनि खाय दमनि नुगो बियाबो जरा नना आरो इलेक्शन फैगोनकै अमति खायनाय अमति रिनाय अमति खायगोनकै नरमति रिनाय नि जरा सानाय जों नखा ओ 72 বছর जों नखा जों तामु नखांकै শুধু মাত্র যারা শহর অঞ্চল দনাই সমতল জায়গা দনাই বরনি সিমি উন্নয়ন বরনি সিমি ডেভেলপ হবো বরনি সিমি ডেভেলপ তাই বড় সাকসানি বগै সিমি বড় সামুং খায়ো বড় সাকসানি বগै সিমি বড় ওয়ান সুগো কোনো দিননি নানি বগै ওয়ান সুকিয়া ইলেকশন ফেগো সিমি দিন নানি থাকিও বড় ফাইনাই কিন্তু বড় সামুনি সামুং सा खायनिया ताम खायबा आंनन दिनाबो सानानि जुगो जोंबो जरा जराबो सिनि बड़ रगबो आं बेलाय खेवनो आं जरायफोर मा सहाय जरा जराबो सिनि बड़ रगबो लामा किननि वासुर हाय जराwo yang thangre yang layo kintu nini ani yakung dalani har kumai tomani abona ponto wansuna ni sini borok 70 বছর লাগি থাকা 72 বছর লাগি থাকা সে তাবো সম থানজানি লিয়াকো তাবো সম থানজানি বই জায়গা জায়গা কক থাইবা দঙ্গো बेवा दिनो जागो आं मा बेलायखौ बरम माखले सिनि लिडार खरै दङ जागो जेपुन जि बरक जेपुन स्टार खेलबनि राजनीति जीवन किन्तु ताबो बरक दफानि बगै सामथाय दङ दफानि बगै बर सिरिगि दङ दिनै आबा हायसिन बरक ताबो जों आमा हायकेसों कमिटमेन्ट निमाया आमा हायसिन ताबो डेडिकेटेड निमाया गोबां जों सिनि बरक जराwo वास लामा किनन वासु काहाय yang मोसे मनि बगै निनि आनि जे गोबालनि बिमान किन्तु जों जे ताबो मुनि दङने आबो जत्त निनि आनि बो कायसा निनानि बगै दुस दङनि काहाय आंमा दङ आंआबो बगै सानै दङ जों 72 বছর उननि थांगा जों बिरिं फरायलायमां जों 80 বছর उननि थांगा ताबो ताइ जों बिरिं फरायनो जरालि आंसि जों ताबो जतन मोबाइल खुलिनो जों जतन साइनो ताबो एकमात्र सिनि तिप्रासार मुथांजानि बगै सिनि तिप्रासार थांनानि बगै कायसा लामासिम दंसु आबो गोसो जत थांजा मांलायसनाय हेसि ओ थांजानि बगै जों नागागे जों जासामान उसिदो जों नागे बहगरि खालायपनो जों ताइ बसिया जों जिनि जेबुबाग्रा सामरि साइ ताइ बसर ताइ 5 থেকে 6 मास 5 থেকে 6 मास बहगरि खालायपनो सिनि ओ 5 मास थांजा तमानि बिसिनि जों यमनि मानसि नाय जों 5 मास थांजा तमानि बिसिनि सिनि जरायनि भबिष्यत गाहामै सिनाय सिनि एलाकानि गाहामै सिनाय सिनि दफानि गाहामै सिनाय हिन्दुनो जों गुबुन जों बयदो फाय दं आंगे जों फाय ताइ 6-7 बसि बगै जों बहगरि खालायपनो जों साय तारिखनो जों सिनि बुबाग्रान जों लगिरि मानि बिसिनि सिनि तिप्रासार मुथांजानि बगै सिनि तिप्रासार भबिष्यत गाहाम खायनि बगै निनानि थानि जथेष्ट क्षमता दङ आबोनि बगै आं दिनै दरा आसुदान थानि कयनाय जों जेसे जों थांजानि फाय गावसोर बसर जों ता थांजा बायसिनि ओ किसा जों जे